जालायबाय रायजोफोर सफैलायबाय नालाय दिन बोथोरा नङा होमबा प्रमद बन्धु बिथाङा बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंलाबायदोंसै ससियेल मिडियायाव नङा होमबा ओमफ्राय मा होनो महिलारि सारखौ बिराद बखि लादों आरो माबा मिशन गैया भिजन गैया माबि गैया बायदिसिना गैया होनला फैलायबाय फाग्लासो प्रमद बन्धु बिथांनि रावखौ खोनाबानो आं बिराद मिनिनो ओंखारो रायजो राजाफोर दा नोंथांमोनासो मा सानो आरो आं खिन्थु बिराद मिनिनो ओंखारो दिनै नैबे गुसुं समाव प्रमद बन्धु बिथांनि जेनाखि बिराद गिदिर राव नङा होमबा माने बैफोर गिदिर राव बुंनायनिफ्राय बिथाङा एकदम माने गोजानाव थानाया माने बिराद मोजां आरो रायजो राजाफोर सिदा बाथ्रालै যাৰ মিশন নাই ভিজন নাই সমাজক লৈ পেলাই কোনো ডিজাইন নাই এই পলিটিচিয়ান বিলাকে সমাজখন ডুবাই এই সময়ত তেখেতৰ কথাবিলাক খুব ভ্যালু আছে বুলি মই নাভাবো অঞ্চলৰ 35 লাখ জনসাধাৰণে তেখেতক ৰিজেক্ট কৰিছে दा हालाब्रा प्रमद बन्धु नोंथाङा सोरखौ थगायबावनो नोंथाङा बेसेबांबा गोबाव बोसोरनिफ्रायनो रायजो राजाखौ थगायबोबाय नङा होमबा आरो नैबे समाव माबोरै थगायबावनो सानखो नङा होमबा दिनै सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय लानानै साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै गोबां डेभेलपनिफ्राय लानानै दिनै नोंथाङा गासिबो रायजो राजाखौ थगायजोब्बाय सोर फाग्ला रायजो राजाया मोजां मोनबावनांगौ प्रमद बन्धु नोंथांखौ आरो मा बुंलायखो रायजो राजा हाग्रामा महिलारि सारनाव डिजाइन गैया जाहैदों माने सरकार सालायनाया डिजाइन गैया जाहैदों माने प्रमद बन्धु बिथांनावल' माने बिराद डिजाइन दं नङा होमबा बिराद डेन्जारलै रावफ्रा दा दिनै प्रमद बन्धु नोंथां दिनै नोंथांनि सरकार सालायनाय एबा दिनै डिजाइन गोनां सरकार सालायनाया दिनै मानो बिदि जाखो सिन्था खालामनांगोन ना नोंथाङा जि सुइजारलेण्ड बानायनो होननानै गिलु फालु डिजाइन खालामबाय सिमांनि डिजाइन नङा होमबा दिनै नोंथांनि जेनाखि डिजाइन बे डिजाइना दिनै मोगथाङाव महर मोनाखिसै प्रमद बन्धु दिनै नोंथाङा रायजो राजाफोरनो जे सिमांखौ होदोंमोन नङा होमबा बै सिमाङाबो दिनै सिमाङैनो जोबलांबाय नोंथांनि डिजाइन गोनां जेनाखि सरकार बे सरकारा दिनै मानो फैलार जाखो दिनै मानो रायजो राजाखौ थगायनायावनो नोंथांमोननि सरकारा दिनै जोबथा बुब्लियाव मानो सफैखो आरो दिनै प्रमद बन्धु बिथांनाव बिराद एग्रे मा दं रायजो राजाफोर माने मिशन दं ओमफ्राय नै दाखालि 5 बोसोर जानायनि एसे सिगां माने भिजन डकुमेन्ट जादों नङा होमबा बिथांमोना माने जेब्लानाखि गावसिनि जोबनाय सम सफैयो रायजो राजाफोरखौ जेब्लानाखि नांगौ जायो अब्लासो बिथांमोना बिराद माने माबा दायो मा होनो मिशन भिजन दायो नङा होमबा फाग्ला दिनै सरकारानो जोबखाबाय नोंथांना दिनै माब्रै नैबे गावनि सरकार गैया गारा फाग्ला बोरै भिजन डकुमेन्ट दानानै मा खामानि मावनांगौ जाखो दिनै नोंथांना 2025 मायथाइ फैनाय लोगो नोंथांनि UPPL एबा प्रमद बन्धु बिथांनि सरकारानो स्लिम स्लाम जानोसै होमबा नोंथाङा बै समाव माखौ मावनो नागिरलायखो नङा होमबा बिराद लाजिनांगौलै नोंथाङा दिनैनि दिनाव आरो जोंनि BTCनि 35 लाख रायजो राजाफोरा माने महिलारि सारखौ रिजेक्ट खालामबायनो रायजोफोर खालाममारबाय दा रायजोफोर नङा होमबा खालाममारबाय जानांगौ दां नाथाय खिन्थु आङो रायजो राजाखौ रिजेक्ट खालामनायखौ नुवाखै आरो रायजो राजाफ्राबो नुवाखै दिनै रायजो राजाया महिलारि सारखौ दिनै लैहोर हानजा माने मदद होनो ओंखारबोदों सासे सानै गादि लुबैसुला गावनि सार्थखौ लानानै राजनिति खालामग्रा बै बिथांमोनासो दिनैहाय UPPL हानजायाव गरसे गरनै मोनगोन नामाब्रा आरो माबा माबि सिट मोनलाबायगोन नामा बेफोरबायदि साननानै दिनै नोंथांमोननि UPPLआव थांदोंब्रा प्रमद बन्धु जेबो गैया दिनै माखासे सार्थ लबिया दैदेनगिरिफ्रा नोंथांमोननि दोलोआव दिनै जेव जायगा लादों खिन्थु रायजो राजाफ्रा दिनै जायगा लायाखै दे खारदों गिदों दिनैहाय आयौ UPPL फाग्लाफ्रा होनना बुंदों प्रमद बर' फाग्लानि रावफोरखौ गिनांगोन ना दिनै खारदों आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोननि जेनाखि गोखा राव रन्जित बसुमतारी बिथांमोननि जेनाखि गोखा राव बेफोरखौ दिनै साफ्रोमबो रायजो राजाया गाज्रि मोनदों NDP बिदा फंबायफ्राबो दिनै दुखु मोनदों जिहेतु दिनै NDP बिदा फंबायफोरखौ दिनै बिसोरो थेर बेथेर खालामदों
दिनै NDB बिदा फंबायफोरखौ दिनैहाय मा खालामदों बबेबा बेंगलराव खाथिनो थोनहरनाय अबस्था बबेबा दाहोना थानायनि अबस्थायाव खालामदों दिनैहाय बबेबा बन फाननानै जानायनि अबस्थायाव खालामदों बेफोरखौ सोर खालामदों बिटिआर सरकारा बानायदोंब्रा रायजोफोर बिटिआर सरकारा बानायदों रावबो बानायाखै दिनै बिटिआर सरकारा बिथांमोनखौ नायनाय मोनबा दिनै NDB बिदा फंबायफ्रा दिनै माने बिदि जाखो मानो जेलखानायाव दिनैसिम थानो गोनां जाखो रायजो राजाफोर सिन्था खालामदों नोंथांमोना दिनैहाय जाय बिथांमोनहा एबा जायखौ लानानै एग्रिमेन्टआ जानांगौमोन एग्रिमेन्ट जानायनि उनाव दिनै NDB बिदा फंबायफ्रासो फार्स्ट माने प्रायरिटिखौ मोननांगौमोन नाथाय दिनै बिसिना मोननांगौ जेनाखि प्रायरिटि बिथांमोना जाहैबाय जिर' प्रायरिटि रायजोफोर बेयाव जेबो गैया नंखायनो साफ्रोमबो NDB बिदा फंबायफ्रा दिनैनि दिनाव सिरि मोननो रोङाब्ला बेनिफ्राय आरो देरसिन माने अलखद जेबो गैया आरो नैबे समाव जुदि प्रमद बन्दु बिथांनि सरकारा फैनांगौब्ला खुनु BTCबो थाला BTRबो थाला बेयाव जेबो थाला आरो दाखालि थांनाय समनि बाथ्रा नङा होमबा जेब्लानाखि खाम्फा बरगयारि बिथाङा UPPLआव माने लाला लालि आरनाय गानहैयो नङा होमबा अब्लाथ' बिराद रंजादों गिलु फालु जादों लोंदों फरखा लागामदों बिथांमोना नङा होमबा दा बै खुसियानो जाहैबाय बिथांमोननि जोबथा खुसि नङा होमबा दिनै खाम्फा बरगयारि सार बिथांखौ लानानै दिनै बिराद माने दुगा जादों नङा होमबा बे अख्रां गंसेखौनो बिथांमोना मोननाय बायदि मोनदों बर'ना 0निफ्राय लानानै 100सिम जेंनाफ्रा जोबजोबनाय बायदि बिथांमोना मोनदों रायजो राजाफोर नंगौना नङा कमेन्ट बानाय नङा होमबा रायजोफोर नाथाय दिनै जाय बिथांखौ लानानै बिथांमोना रंजादों नङा होमबा बै बिथाङानो फैगोन समाव देरसिन मानि बिथांमोननि दोलोनि मानि खैफोदखौ बरायगोन रायजोफोर बेखौले साननानै नाय दिनै खोनादों बिथोराव बिराद बायदिसिना जादों होननानै रायजोफोर मानि बुंथ'जाया एसे ब्रेकेटाव दोनथ'नांगोन आरो दिनै बेखौनो प्रमद बन्दु बिथाङा बै बिथरे बाथ्राफोरखौ दिनै मिन्थिबाय जानांगौ UPPL सरकारा माब्लाबाबो थानाय नंला आरो प्रमद बन्दु बिथाङाबो माने गावनि सरकारखौ माब्लाबाबो थानाय नंला होननानै दिनै मिन्थिगौ बिथरे बाथ्राफोरखौ मिन्थिदोंब्ला आरो खिन्थु मिन्थिदोंना मिन्थियाखै बिथाङासो जाने मोनथिबायगोन रायजोफोर एसे नंखायनो दिनै प्रमद बर'नि मोखाङाव मिनिनाय गैला मोखां सोम सोम ससियेल मिडियायाव ओंखारबा प्रमद बर'नि सेहेराफोरखौ नायदो रायजोफोर बिथांनि खुसिनि मिनिनाया बै समाव माबायदिमोन आरो बिथांनि दानि मिनिनाया माबायदिमोन दुखुनि मिनिनाया माबायदि जायो आरो खुसिनि मिनिनाया माबायदि जायो बेखौ रायजो राजाफ्रा बयबो मिन्थिगौलै नङाबा आं बुङाबाबो जायो मिन्थिनांगोनब्रा मिन्थिनांगोन नङा होमबा दिनै जाय हान्जाखौ बिथाङा मानि जाय दैदेनगिरिखौ बिथांमोना दिनै लैहोर लैहोर हान्जा हान्जा बरायदों बै बिथाङानो जाहैबाय UPPLनि देरसिन खैफोद रायजोफोर खैफोद फैगासिनो दं सारअन्थाइ बारहुंखा फैगासिनो दं मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि बाथ्राफ्रा भेलु गैया जाहैदों रायजोफोर माने प्रमद बन्दु बिथांनाल'नो भेलु दङ नङा होमबा दिनै सोरनि बाथ्राया भेलु दं सोरनि बाथ्राया भेलु गैया बेखौ रायजो राजाफ्रा दिनै बुजिबाय नङा होमबा रायजो राजाफोर ना बुजियाखै दासिमबो ना जोबस्रांबासो बुजिगोन जोंनि जाथिफ्राबो दिनैसिमबो सोरबा बायदि रायजो राजाफ्रा UPPL होननाय बुस्थुखौ गोबां सापर्ट खालामगासिनो दं नङा होमबा आरो बै बिथांमोननिफ्राय रासिन बुरबकसिन जेबो गैया दिनैनि दिनाव दा प्रमद बन्दु बिथांनि राव बयबो मिन्थिगौ रायजोफोर नङा होमबा दिनै एग्रे बेग्रे डेभेलप लाबोजोब्बाय जाहैदों BTCआव नङा होमबा नाथाय दिनै BTCआव हंला जिलांगासिनो दं नङा होमबा रायजोफोर बै जे सारनानै नाया सिङाव थायोब्ला माने बबेबा खनाजों खारलानाय बायदि माने खारनलांगासिनो दं दिनै एसे गाबोन एसे नङा होमबा नाथाय रायजो राजाफोरखौ थगायगासिनो दं नाथाय दिनै हाग्रामा महिलारि सारखौ बिथाङा बिराद बखियो आरो गाज्रि नाथाय हाग्रामा महिलारियाथ' आं उमुखखौ मावदों बेफोरबायदि बुङाखैना रायजोफोर बुंदोंसै
दिनै रायजो राजाफ्रासो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि मावनायखौ नुदों आरो रायजो राजाफ्रासो दिनै हाग्रामा महिलारि सारनि डेभेलपमेन्टखौ नुनानै गोबां डेभेलप जादों होननानै बुंदों खिन्थु हाग्रामा महिलारिया दिनै आं गोबां डेभेलप लाबोबाय होननानै दिनै बुंबावाखै नाथाय दिनै प्रमद बन्दु बिथाङा मा बुङाखै दिनै जुरिजेननायनिफ्राय लानानै बिथाङा 5 बोसोरावनो गिलुफालु डेभेलप खालामबायनो नङा होमबा बिराद लाजिनांगौब्रा दिनैनि दिनाव नङा होमबा दिनै साप'ज आं सिखाव नङा होमबा आं सिखाव बयबो मिथिखायो आंखौ सिखाव होननानै नङा होमबा जेनेबा आं सिखाव नङा होननानै रायजो राजाफोरनि सिगाङाव होनबा बै रायजो राजाफ्रा मानिगोन नामा रायजोफोर नङा होमबा दिनै सिखाव मानसियानो जुदि आं सिखाव नङा होनोब्ला खिन्थु रायजो राजाफ्राबो मिथिखाथारगौ नङा होमबा रायजोफोर दा बोरै फोथायनो नङा होमबा थिग दिनैनि दिनाव बेबायदिसो जादोंब्रा प्रमद बन्दु नोंथांना माने सल'गा दा जिखुनु रायजो राजाफोर गोबां बाथ्रा सावरायबाय आरो माबाफोर गाज्रि खोथाफोर बुंबायब्ला माने निमाहा होदो नङा होमबा आरो आङो सानफ्रामबो भिडिअ'आव फैबाय थानाय जायाखिसै रायजो राजाफोर आरो आंनि फल'वार्स नोंथांमोन गाज्रि मोननो नाङा आरो दिनै नोंथांमोना एसेब्लाबो गाज्रि मोनो सानफ्रामबो भिडिअ'आव फैनो हायिनि थाखाय नंखायनो दिनै फल'वार्सफ्रानो खम जालांनो हमबाय आरो आंना माथो खालामनो उफाय गैया माने आंबो लेबार मावबाय थानांगौ जायो हाजिरा थाजिरा नागिरनांगौ जायो माने उफाय गैया नालाय बिनिखायनो भिडिअ'आव फैबाय थानो हाया आरो रायजोफोर नंखायनो फल' खालामनायखौ खम खालामनाङा आरो लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो बावनो नाङा लोगोफोर दा जिखुनु दिनैनि दिनाव दोनबाय थेंक इउ